हरलाय बियो आंनो No. Ma. No. Ma बिलाबायनो र' बेयाव थांनो आं ma बिलाबायनो no. No. नैबावसो फैफ्लांबाय आं दरजा फांहर बार गुसु फैथारदों आरे देरहासात बय हाय हेलौ देरहासात मा खबर बिदन बर' हाय सना मा खबर थिगानो मोजां बिदन मा खालामबाय दं आङो दंथ'यो ओरैनो जिरायनानै दायो जिन' ब्रह्म बोरो थुबाबो जायासै माथो हेलौ आब' मारै दं खबरालाय थिगानो आगै बरिया मोजां बाजै सनानो इटिनारि ब्लगआ थिगानो थेंक इउ इटिनारि नामा गोराद्रायहाय नोंना मानो बेसि गोरा नाम लानांगौ नोङो इटिनारिरि ब्लगस निजोम हाय आब' मा खबर बा निजोम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ खबर मोजाङानो दङ नोंहालाय बोरै दङ दहायथ' नोङो सानाव बिराद गोबाव रायलायबाय नङा होमबा लाइभ फैनानै इटिनारि नोंहालाय मा खबर बोरै दङ दे थाब थाब कमेन्टफोर हरनानै खिन्था हरलायलायदो दिनैबो आंखौ सिनायासैलाय नामा हाबाब सिनाया जायो नामा फंबाय जिन'आलाय माथो जाखो क'क्राझार नालाय लेंहरथारा आलासि जानोबो आंखौ निजोम दंलै सिंगोल लाइफ ना आब' नोंनालाय माथो कबिथायानो दंखायो कबिथाया मोजां मोनखायो माथो नोंखौ कबिथाखौनो लादो सिंगोल जायो नामा हाय आब' मा खबर दिपालि बर' थिगानो आगै मोजां नोंहालाय बोरै दं दिपालि आगै दिपालि नोङो बहानिमोनहाय खिन्थाना होबा मोजां मोनगौमोन आङो जायगाखौ हेल' आब' सना जिउ एस बि बसुमतारी हेल' आब' सना मा खबर एस बि जयबिर बसुमतारी हवाट कारि आब' कफि ओमफ्राय ना ओमफ्राय दुन्दिया बाथोन ओंख्रिया दिपालि बर' ओंखाम संबाय नामा औ संगासिनो ओंख्रिबो संगासिनो दिनै आंनि हासबेन्डनि फाला माने गाव दिनै संनोनो आरो ओमफ्राय गाव संनो नालाय संथोंसै ओमफ्राय आङो ओरैनो थास्लायस्लाय दसे नोंसोरजों रायज्लायनो होननानै फैनाय जाबाय आरो बेयाव लाइभआव इट्स मि मा ओंख्रि आब' माबासो कफि ना ओमफ्राय दुन्दिया बाथोन देलाबायनाय दिपालि तामुलपुरनि आब' ए तामुलपुरनिसो ने नोंथाङा आगै इटिनारि मोजां बाजै आंना खबरा दे थिगानो बिदिनो मोजाङै मोजां जानांगौ ओमफ्राय दालाय माथो खालामदों मोजां दंना टाउनावसो दं नामा एनिथिं एमजेनि माबायाव मा होनोमोनलाय कम्पानियाव बा नै इटिनारिनि ब्लगनि माबाया इटिनारिनि गार्लफ्रेन्डआ माथो तामुलपुराव दंनो दिपालि सिनायगोन ना दिपालिनो खिन्थाहर मा नाम सिनायनो हागौ नमि ब्रह्म हाय आब' हेलौ आगै मा खबर मा खालामदों मा ओंख्रि संखो एस बि बसुमतारी एसे मोजां एसे गाज्रिलै आब' सना मानो खावसे मोजां खावसे गाज्रि जालायखो नोंहालाय फुरा मोजां जाजोबनांगौ निजोम अफिसियेल आंना माला फैयाखै नामा आब' कबिथाया गैया माथो कबिथाया फैथ'थाराखै बेयावनो थाबाय थालाय नोङो दा फैगोन बियो कबिथाया मानसियाबो भिडिअ सोथाराखै नामाथाय नोंना गार्लफ्रेन्डआ इटिनारि ब्लगस न'आव फैबाय बाजै ए खैथासोआव थाङो न'आवलाय मनिका हाज'वारि गाबोन थांगासिनो जों नोंसिनाव नाफाथिजों आंजों आलासि जानो फैमार नै नाफाथि बिब' कमेन्ट हरगुलायदों आंनाव फैमार नांगोन दै आरो फैयाबाथाय फैनो होननानै फै बेलासियाव आंनि स्कुल गबा
देरहासार बय हाय आब' आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना हो अके देरहासार बयनि चेनेलखौ थांनानै साबसक्राइब खालामनानै होलाय लोगोफोर आगैमोन नैबे देरहासार बसुमतारी देरहासार बयनिखौ नमि ब्रह्म ओंखाम संथ'वाखै जोंहा आब' दाबो सङाखै मालाय टाउननि बायदि जायोहाय नोंस्रा जा थाब थाब सङो थाब थाब जायो ओमफ्राय दिनै नोंगुमैनि फाला ओंखाम संनाया ओंखायनो आङो दिनै लाइभआव फैदों आरो एसे जि गोजांदों आङो नै जि गिदिर माबा गानबाय ओंखायनो सुइटार अबेनिलै आब' नों आं उदालगुरिनि नोंलाय बबेनिथो मा गामि तामुलपुर नोंना गार्लफ्रेन्डआ नै इटिनारि सोंहरदों मा गामिनो खिन्थाहरद' नोंनि गार्लफ्रेन्डनि गामिखौ फासथायावनो फैयो आं दे ओमफ्राय फुङावलाय खैथासोआव फैयो माबायावलाय दखानावलाय अबेनि बाजैया राकेश बर' हरदों नै अबेनि सोंहरदों आङो उदालगुरिनि राकेश थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय दसे गासिबखौबो थेंक इउ हरबाय इटिनारि नाफाथिया मा गामिनि बाजै नाफाथिया गामिनि नामखौ खिन्थाथ'वानो ओंखायनो आं खिन्थाथ'ला उनावहाय मालाय गाव खिन्थागोननो नङाबा दुखु मोनगोन ना खिन्थाबा तामुलपुर टाउनावनो थायो रायलायलायबाय थादोहाय नोंसोर सानैजों आंनियावनो बिदिनो दिपालि आरो इटिनारि खिन्थालायबाय थादो दे नोंसोरो बाक्सानि आं आब' दासो स्रां जादों दिपालि बर' नोंलाय बहानि इटिनारिया माबानिसो उदालगुरिनि जोंनि जायगानि नों सोरखौ सोंदों माबा इटिनारिखौ सोंदों नामा दिपालि आगै सिरि जाजोब्बाय माथो थाब थाब हरदो दे रायज्लायनोसै दसे दहाय आंहा माबाया हांबाय थादों आब' नोंसा फेमिलि साबैसे जोंना साबा जायो बिहाव बिखुनजो ओमफ्राय फिसाला ओमफ्राय हासबेन्ड साबा दङ जोङो यां ब्लग आंनिखौ फरायासै फरायदों यां ब्लग नायगासिनो दासो हरखादों दा नोङो जे बड' स्टेटास हाय आब' हेल' आगै मा खबर जे बड' स्टेटास लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ बिक्रम बसुमतारी नों बाहा जानानै बेसेबां बोसोर जाखो नानि मा हाबासो जागौमोन नामा 8 years 9 years जाबाय हाबा जानाया इटिनारि ब्लग्स बिराद थगायसोयो माथो तामुलपुरनि सिख्लाफोरा थगायजादों नामा इटिनारि ब्लगआ सिख्लाफोरजों मा खबर बाजै देरहाफुंबाय फैदों नै खबर मोजाङैनो दङ दे नोंहालाय बोरै दङ ब्लग बानायथाराखै नामा देरहा दाख्लै राज फुजानिफ्रायनो गैथारा माथो SB बसुमतारी बेसे गिदिर जाखोलै आब'नि आजायालाय इउटुबाव नायनोबा मोनगोन भिडिअफ्राव ब्लगाव दङ नों आंनिखौ साबसक्राइब खालामाखै खालामना होदो खालामनाय गैयाबा नुजानांगौब्रा नै आंना बेथाया बेनो ओरैबासो नुयो स्रांनो नायदो फिसालाया नै 8 years जाबाय दायो नुबायना
नोंना बैसोआ बेसे जाखो आब'? आंना बैसोआ बुरिबायहाय माबा जाबाय 28 इयार्स जाबाय आङो दायो। नोंलाय बेसेबां जाखो दिपालि? देरहाफंबाय मोजाङानो आंहाबो बाजै दासान्दि बानायथ'वाखै बानायनांगौ ब्लगफोर नायनो लुबैयोना गाबोनफोर बानाय आरो लाइभफोर फै होद गरमसो मोनबाय माथो माबानानै गासैबो सेम नङा फ्रेन्ड माया जेनेबा औ इटिनारि ब्लग्सखौ होनहरलायबाय नामा नों नार्जारि ब्रादार मा खबर सिस्टार मोजां बरिया खबरा आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब अ हाय दिपालि हाउ आर इउ नै दिपालि जोंसो मालाय हाय होनहरलायबावो आंजों होनहरलायबावा आरबि इन्टारटेनमेन्टआ लाइक खालामबाय दे थेंक इउ आरबि लाइक खालामनायनि थाखाय आरो लाइभआव जयन जाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच देरहाफंबाय औ र' बानायनांसिगोन बानायदो गाबोनफोर एस बड' स्टेटास आब' नोंना मा गामि जोंना खाजियामाथि होनो उदालगुरि खाजियामाथि नार्जारि ब्रादार मनिटाइजेसन जाबाय ने सिस्टार औ जाबाय दा मनिटाइस जाबाय जोंना आंना नोंसिनि सापर्टआवसोहाय मनिटाइस जाना फैबाय नोंसिनि थाखायसो बेफोरो रंगिना खाख्लारि मा थगायदो बिदि बुंदोंमोन नों दियार माखौ सोरखौ होनदों बेबा सोरो इटिनारि ब्लगस दिपालि बाजै सासे सादा सिदा गार्लफ्रेन्ड नागिरना हरदो दिपालि गार्लफ्रेन्ड नांगौनो नै इटिनारिनो सादा सिदा बावसो हंला हंथा बुंलाबायग्रा सादा सिदा नांथारगौनो बेनो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब मोजां नोंहालाय नार्जारि ब्रादार अ दे मोजां नार्जारियालाय बहानि जायगाफोरखौ एसे खिन्थाना होलायलायदो दे बबेनि मिथिनो लुबैयोना आंबो दे थाब बुंहरदो खिन्थाहरलायलायदो सना दैमारि हेलौ आब' हाय सना दैमारि मा खबर दे जायफोरा लाइक होआखै लाइक होनानै होदो अननानै बयबो गोजोननाय थागोन इटिनारि अय बाजै रावखौबो मोनाबा नाफाथिखौनो रायथिना होदोना आंनो र' रायज्लायग्रोनांगोन नाफाथिजों गाबोन फैयोनो दा नाफाथिया जोंनाव आलासि जानो फैगोननो मालाय बिजनियाव बेरायनो फै मालाबा नोंसिनिथिं मालाबा थांगोन रौता उदालगुरि अ फैयोबा खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टफोराव बिथिं मोनहासहैयाहाय थांनो सानबाबो जाथारा सोलाबहैया क'क्राझार साइडथिंनो मालाबा खेबसे थांना फैनोसै र' इटिनारि ब्लग्स मालाय दाना थाखा जोबो माथो मालाय दाना थाखा जोबो माथो सना दैमारि मोजां दे सना दैमारि गोदानबा साबसक्राइब खालामदो सापर्ट खालामदो अननानै गोदान बायदि मोनदों आं नोंखौ बहानि सना दैमारिया नार्जारि ब्रादार आं बिजनि चिरांनि सिस्टार बा बिजनिनि आरो ने खोनाबायल' थायोहाय थांफेरनायानो जायाखै बिजनिथिंजाय मालाबा फै उदालगुरिथिंनो बा इटिनारिया माखौ इसिबां मिनिग्लाबखोहाय खुसि जाथारबाय माथो जेबि स्टेटास लाइक होबाय दे आब' थेंक इउ सना आंखौ सिनायाखै ओहो आं सिनायासै सोरमोनलाय सना दैमारि आंखौ सिनायाखै नामा दे खिन्थाना होदो सोर आं रिथुनजय दे बानायखानायसो आं
अ दे होमबालाय बानायखानायावनो बालाय थेंक इउ गोजोननाय थाबाय हा नोंसोर गोजाङो ना गोजाङाहाय नोंसिनिथिं दायो आं हले बिराद गोजांबाय ओंखायनो बिराद गिदिर सुइटार गानबावबाय आङो तामुलपुराव बेरायनो फै आब' तामुलपुरावथ' बिराद अयथासार लोगो जाबाय ओमफ्राय थांनोनो सहैया माथो र' उनाव थांथारना फैथारसै र' तामुलपुराव थांगोन दे गोजानथारबा जोंनि बाजै आंहा साइनास जादों गन्थंआव रायलायबाबो मोजांखौनो खोनाला दाना अ माबा थालमारि ना मायो मोजां खोनाया जेनेबा अ माबा थे जादों आरो ने आंनाबो सिगां दंमोन ओमफ्राय मा होनो मोनसे अरखि बायदि मुलि दंहाय बेखौ होना हैदों आङो माबायाव मा होनो तेजपुराव थांनानै ओमफ्राय बिनि उनावहाय बे साइनास जानाया रानथारनानै उनावहाय गुंखे बायदि गिदिर गबोलायो आरो बे मोदोम जाबोनाया बोरैबा हामबाय इसोरनि अननायाव साइनासा इटिनारि ब्लगस नोंनो खिन्थाबाय आङो हाय दैमालु ब्रह्म हाय आब' आंहा दासो नै ओंख्रि संदोंमोन बा दिनै मा नोंसो नामा ओंख्रि संग्रायालाय हिनजाव मानसिफोर सङाखै सना दैमारि दे आंनि भिडिअसफोरखौ नायदो नै सना दैमारि इटिनारि ब्लग्सनि चेनेलखौ माबाखौ भिडिअफोरखौ नायनांगौनो आबै नालाय दुगैबा गोजाङाथ' दुगैयाखैबा गोजाङो नंगौ दा होमबाबो आं दुगैबाबो गोजांदों दिनै बिरादनो देहायाबो सुग गैयाना लोमजाख्रुबनायसो एसे एस जोहोलाव आंहा दासो दे थेंक इउ एस जोहोलाव थेंक इउ फैदोंना दासोबाबोथ' प्लिज अनना मुलिखौ माहा मोनगोन खोन्थाहर ओइ माबा गेमस्रि एक्ट्रेस बिबौजोंसो माबाहैदों लगायहैजादों मुलि बेबा मा मुलि हरो अरखि बायदि नांनायमोन बायदि मोनखायोहाय अरखि नांनाय बायदि मुलिया माबासो आयुरवेदिकसो बोरायानो माबा हरोबा बोराय मानसि गन्थं सिङावनो मुलिखौ हरो मोनबोआ हामहैयो आरो बेजों अके सना दैमालु ब्रह्म आंसो सोंदों दिनैहाय आंबो दिनै नोंगुमैखौसो संहोदों दिनै गाव संनोनो आरो ओंख्रि ओंखाम ओंखायनो दिनै ओरैनो थास्लायस्लाय लाइभआव फैबाय आङो दायो रिंखां बर' हाय नों हाबा जाबाय नामा आब' औ जाबाय फिसाज्लायानो सासे दङ आंहा बहानि नों आङो उदालगुरिनि उदालगुरिनि आङो नोंलाय बहानिथो दे गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै होदो एस जोहोलाव ए माहायनि होनदोंमोन आब'आ आं उदालगुरिनि दैमालु मनिका हाज'वारि मैथा लायनो थांगोन जों गाबोन हरगोन ना हरा नाफाथिया मैथा जानो लुगैसोदोंनो मानो हरा जानो लांफै बेलासियाव फै मोजांसो मोनगोन आङो ब्लग बानायबो दे गाबोन मैथा खानाय ब्लग बानायगोन जमा फै नाफाथिखौबो लाइभआव फैनो होलाय दावराव जाजोबथारगोन नै नाफाथिखौ कमेन्ट हरहोलाय आंनाव एस जोहोलाव रिंखां बर' आंखौ लोगो खालामना होदो आंबो खालामफिनगोन एस जोहोलावखौबो लोगो खालामदो बयबो सापर्ट खालाम अननानै एस जोहोलाव आंखौबो लोगो खालाम आंबो नोंखौ खालामगोन ओमफ्राय आंनियाव कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय मनिका हाज'वारि अके दे नाफाथिखौबो हरहोलाय नैबे मनिकाया माबानि नाफाथि बिब' हरदों इटिनारिया नाफाथिखौ बिगासिनो आंनाव खोनासं मनिका कबिथाया मालाय गोदान भिडिअ आपल'ड खालामदों माब्ला आं माथो नुवाखै माब्ला गोदान आपल'ड खालामखो मनिका हाज'वारि दे आंनिखौबो नायदो मनिका नायलाय नै इटिनारि ब्लग्सनिखौ बेबो सिबाय उदालगुरिनिसो ओमफ्राय एकदम सापर्ट बिगासिनो
एसेल' आं गोजामसोखा नोंनावसो गैया खोमा आंनाव खालामखानायसोथ' आंनाव होमबा बिदिब्ला नों आंखौ साबसक्राइब खालामखानाय होमबा आंजों लोगोखा आरो ने खालामखानायबाथ' मोजां थिगानो ओमफ्राय जुदि खालामनाय गैयाबा सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनाव कमेन्ट हरनानै दोन आंबो नोंखौ खालामगोन मनिका हाज'वारि फैगोन र' साननैसो थाना लाइभ नाफाथिया नङा दायो आंनियाव फैहोलाय बेखौ मा खालामदों बियो नाफाथि गैया नोंजों दायो मनिका ना गाबोन फैमारगोन ना मागोन जोंनावलाय माथो ओंख्रि संखो नों आब' गुमैया ओंख्रिया माबासो कफि ओमफ्राय ना ओमफ्राय दुन्दिया बाथोन जानो लुबैदोंनो ओमफ्राय गाव माबा मा होनो बानलु सावनानै देलागासिनो दायो आं खालामखानायसो आब' दे आं दा कमेन्ट खालामना दोनगोन नोंबो खालामना होबानो जाबाय आब' अके दे खालामथारगोन आं नों खालामनानै दोनबानो जाबाय नाफाथिया ओंख्रि संदों मा ओंख्रि संखो नाफाथियालाय बेबो ओंख्रि संनो रोंलायोना इउ बि स्टेटास आइल' आब' आंहा दासो नायनो मोनबाय दे थेंकिउ हो दा होमबाबोथ' फैदोंना दासो नायदोंबाबोथ' गोबावजों थेंकिउ इउ बि स्टेटासलाय बहानि खिन्थाना होदो एसे फोरमायनानै उदालगुरि मा गामियाबो उदालगुरि खाजियामाथि होननाय जायगायाव जोंना दैमालु ब्रह्म गोथाव आब' बेनो गोथावहाय बेनो आं मा होनो लाफा ओंख्रिसो जानो लुबैनानै दङ दायो लाफा ओंख्रि लाफा गैया जोंहा दिन ओंखायनो मोनजाथ'वाखै लाफाखौ लावजों दाउ ना खर' एवनाय गोथावानो माथो बरिया फैयानो नाफाथिया दे गाबोन फैमारो ना मायो नोंसोरनि गोसो फैबानो जाबाय आंनिबाथ' फैनांगौसो लाइक खालामनानै होदो सनाफोर जाय खालामाखै लाइक खालामनायल'आलाय माथो गिदिर बाथ्रा नङा होमबा मनिका हाज'वारिखौ आं सापर्ट खालामना हरनोसै आंनिखौबो खालामना हरब्लानो जाबाय आंनि भिडिअ नायना मनिकाया इउटुब चेनेल गैयाथ' मनिकायाथ' नाफाथि बिब'सो नाफाथिनिया साबसक्राइब दंना गैया नोंनावलाय नाफाथिखौ सापर्ट खालामबानो जाबाय मनिकाया नाफाथि बिब' असेसो ओं आब' मनिकानाबो चेनेल दं आरो आब' मनिकानाथ' चेनेल गैया बेना माबा नाफाथि बिब'सो नाफाथिनिखौ खालामबानो जाबाय इउ बि स्टेटास आंना डिस्ट्रिक्टआ कार्बि आंलंसो आयौ मासि गोजान आब' लांहिंनि मिथि एक्ट्रिसनि जायगानि नामा मिथि एक्ट्रिसाबोथ' कार्बि आंलं लांहिंनि ना लांहिंनि दां माथो नङा होमबा थांबा कल खालामगोन दे अके खालामबानो जाबाय दे फैनो नाजाथार बिनय टुके मा ओंख्रि संखो ओंख्रि जोंना कफि ओमफ्राय नासो ओमफ्राय दुन्दिया बाथोन नोंस्रालाय बिनय मा ओंख्रि जाबाय नामा सना दैमारि 16 लाइक थेंक इउ स' माच 16 लाइक खालामना होनायनि थाखाय आरोबाव जायफोरा खालामाखै खालामनानै होबानो जाबाय जिबिआर बसुमतारी हाय हेलौ जिबिआर मा खबर नाफाथिखौ नङाबा नाफाथिखौ लायगोन आं अ नै कबिथा माबा मनिका नाफाथिखौ बिगासिनो नैबे इथिनारिया हरगोन ना हरा नोंनानावखौलाय जोहोलाव आं नायबाय थायोथ' नाफाथिखौ होमबालाय नाफाथिनिखौ नायबाय थायोनो नै मनिका नोंनानावनिखौ माबाया जोहोलावा इन्टारेस्टबो ना मानसियाबो फाननि खालामोना ओमफ्राय भिडिअफोरखौ नायनो इन्टारेस्ट मोनो आरो ना नाफाथिनिखौ जिबिआर बसुमतारी माब्रै दं बाजै थिगानो मोजाङैनो दङ आङो बर्थमान नोंहालाय बोरै दङ
दैमालु ब्रह्म नाफाथिना अलरेडि दंखायो आब'। दे सापर्ट खालामलाय बिदिनो मालाय नाफाथिना बुरजा जाथारबायहाय फल'वार्सफ्रा। मिथि एक्ट्रिसनि खाथियानो जायो। सिनायो होमबालाय ना रियेलाव? बाजै जा मोजां माया मोजां जालायखो? आब' आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो अननानै बिग्रु ब्लगखौ। अके नों आंखौबो सापर्ट खालामदो ओमफ्राय आंनाव कमेन्ट खालामना दोनदो ओमफ्राय आंबो खालामनानै हरफिनसै दे आरो। खिन्थु साबसक्राइब होननानै लिरनानै हरनाङा आरो हा कमेन्टफ्राव नङाबा इउटुबा दानफिनो। साबसक्राइब लालायलायबा खमायहोफिनो आरो साबसक्राइबारखौ। एस जोहोलाव आं बिब'खौसो जा फसायोलै। नै थांबायसो दां आं दहायनो बुंहरनांगौमोन। मनिका थांफिनबाय नामा? मनिकाया थांफिनखो ना माखो नै नोंखौसो जि फसायोनो एस जोहोलावा। जिबिआर बसुमतारी मा ओंख्रि जायो? जोंना माबासो कफि ओमफ्राय ना। लैथोमा अफिसियेल थेंक इउ हो लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। बिग्रु ब्लग अके आब' दे खालामना दोनबानो जाबाय। दैमालु ब्रह्म आजाखौ देखायलाय आब' नायनो दे। आजा फैलाय दसे र' देखायनां। लिया दैमारि हाय फ्रेन्ड हेल' फ्रेन्ड मा खबर? आंहा नोंनियाव लोगो दंखायो साबसक्राइब दंखायो आं नोंनि साबसक्राइबार लोगोखा। लिया फैद' नायनोनो ओइ बेखौ मानो सावखो? दोन आखाइयाव खामजाथारगोनहाय बियो सलायजों गेलेफैनाङा बेबायदि। लाबोलाय। नों दाउदै जागोन ना जाया? आं दाउदै जायो। मानो दाउदै जाया जानो? मा जाखो ओमफ्राय जेनेबा? नै दैमालु ब्रह्मआ नायनो होनदोंमोन आजाखौ नै आंना फिसाज्लाया नैबेनो आजाया। बेनो आंना फिसाज्लाया। सबाइ बिमा गिदिर दंलायो नैबेयाव फिसा। अजित मानो दावदै जाया सोंदों आंखौ मानि थाखाय? थांदो बेयाव बाबानो खिथाहरगोन आं नङाबा। जिबिआर बसुमतारी थेंक इउ वेलकाम जिबिआर। सना दैमारि आं नायथ'ला दे आब'। दे जेबो नङा दे होमबाबो माब्लाबा फैबाव बिदिनो। सिनायो आब' ए दे गुमैखौ देखाया नामा आब' सनालि दैमारि? गुमैखौ देखाया नामा आब'? बेफोरखौलाय मानो लाबोनांगौ? आं मैयानो ब्लगाव देखायखादोंमोन गुमैखौ। स्टेला नार्जारि हेल' आब' स्टेला फैदों माथो। उन्दैसिना गिदिरसिनमोनथाय आब' होनलाबायबाय आङो। आरजे अफिसियेल किउटखा आब' बहानि नों? आरजे अफिसियेल आङो उदालगुरिनि ओमफ्राय गोदानै फैदोंबा लाइक आरो साबसक्राइब खालामनानै होदो आंखौ सापर्ट खालामलायदो। एस जोहोलाव अननानै आंजों लोगो गैयैफोरा लोगो खालामना होदो। ओइ हनै आजाखौ लेंहरलाय दलर थाया। लोगो खालामना होदोब्रा आंबो खालामफिनजोबगोन। एस जोहोलावखौबो लोगो खालामदो लोगोफोर नै गावबो खालामफिनगोननो कमेन्ट हरलायलायबासो मिथियो ओंखायनो खालामबाबो कमेन्टफोर हरलायलायदो आरो। जा किउटखा आब' सोर किउट जालायखो? एमबि बर' हेल' हाय एमबि एम बर'सो। लिया दैमारि आं दसे उनाव फैफिनगोन बाजाराव दं आं फ्रेन्ड। दे दाहाय फैफिनबानो जाबाय नों दायो बिजिबो ना बाजारावबो दङ जेंजों जांजां दावराव दावसि होमबालाय दा फैफिनदो आं आसा खालामगोन फैफिनगोन होननानै। एसे गोबाव थागोन आंबो दिनै। आजाया बेसे क्लास फरायखो आब'? आजाया क्लास 4 मोनबाय। लैथोमा अफिसियेल सापर्ट खालामनो थिन आंनि साबसक्राइबारफोरखौ। सापर्ट खालामनो थिन नोंनि साबसक्राइबारफोरखौ। नै लैथोमा अफिसियेलखौबो सापर्ट खालाम लोगोफोर आंनि थिननायाव अननानै आगैमोन। लैथोमा अफिसियेलखौबो सापर्ट खालामलायबानो जाबाय।
एम बर' नाइस थेंक इउ आजाया आब' ए दे थेंक इउ आजानि नामा मा नाम आजानि नामा माबा मुसुखा औवारि आजानि नामखौ होनो मुसुखा औवारि ओमफ्राय आं दिनै रुवाथि गोदानखौ देखायनो दे नायनोबा र' जोंहानि रुवाथि गोदानखौ देखायनो आं बुब्लि बसुमतारी आब' अननाय सापर्ट खालामा आब' अननायानो सापर्ट खालाम आंहा सापर्ट दंखायो दे नोंनिया र' आं लिरख'दों दे लिरग्रो दे फरायग्रो आरजे अफिसियेल 19 लाइक जा लेंगुवेज फुल सापर्ट थेंक इउ आरजे थेंक इउ आजा गुमैखौ खनसे देखायदो आब' अननानै ओइ माबायाव नायलाय नोङो माबायावनो दङ मा होनो मैयानि ब्लगाव नायाखै नोङो मैयानि ब्लगाव आङो नों गुमैखौ देखायदों दा नायबानो जाबाय मैया आं भिडिअ सोदोंमोन नालाय होद आं गरम मोनबायहाय माबा सुइटारखौ खुफिननांसिगोन बाजै आदाया बिराद साइसथार सासे हिनजाव होबावदो हाब नाङा गैया बिराद मोजांखौ थिननाय बायदि मोनथारदों नामा नोङो दैमालु ब्रह्म आंनिखौलाय सापर्ट खालामला ना आब' मानो खालामा जानो नोंनिया सापर्ट दंखायो आंनाव साबसक्राइब दंखायो नोंनिखौबो नायो आङो कमेन्टफोरसो हरलाबायनाय जायाखै खोमा सोरबा जानि दंबावोसो बे कमेन्टआबो बावलायलाङो खोमसिसो नुबाय दायो स्रां नुफिनबाय खोमसि नुबाय माने दायो स्रां जादों जायाखै स्रां जाफिनबायना आं डिब्रुगड़आवसो दं आलासि जाफैदों माथो गोजानावनो दंहैथारो होमबा सोरनाव आलासि जाहैखो सोर खुरमा नायदों आब' थेवबो लाइभआव खनसे देखायबावदो ना आब' प्लिज र' दा आं लेंहरगोन थांनाय बाबाखौ लिंहरलै आजा नायनोनो फैलाय आब' नोंनि इयार आरो गुमैनि इयारखौ खोन्था आंनि इयारा 28 रानिं ओमफ्राय बियो 33 जाबाय बियो एसे समब्रा समब्रिसो बारा गिदिरबो नङा बेबो आंनि एसे माबा देरसिन जाबाय आरो सनालि दैमारि आब' नोंनि इयार बेखौ नायखांखाबाय लैथोमा अफिसियेल सेयार खालामला बायना होदो दे उनाव खालामगोन दे लैथोमा लैथोमा अफिसियेलनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामना होदो सनाफोर सिबाय नै बेबो बिगासिनो दंथारो सापर्ट नांगौ जादों बेनोबो आयु हा फोनांजोब्बाय बियो बख'वा गैलाहाय सोजाफिननाय नङा बियो नै हा नांबाय हा बुज्रुबाय मोनसेया गथ'फोर थाबाथाय बिराद खायसोहाय हाबा बेसे बादा होनो नङा होमबा गोजोननाय थाबाय आब' दे सनालि दैमारि दे आंनिखौबो नायदो सनालि दैमारि इटिनारि ब्लग्सखौबो नायबानो जाबाय नै हा फोनांजोब्बाय जाबाय दे थांदो आब'आ बिनानाव दंना गैया जोंना बिनानाव गैला बिब'फोरसो दंमोन फंबायफोरसो दङ हिनजावफ्रानो आंसो उन्दैसिन बहा बिनानाव थाबावनो बुब्लि बसुमतारी आब' आगै मा खबर बुब्लि बोरो माथो दाबो फैया गुमैया थांलाय लिंलाय बाबाखौ नायनोनो खोमसि नुदों नामा आंनिखौ दा ओंख्रि संखांबा फैगोननो र' ओंख्रि संगासिनो नों गुमैया
दसे थाथ'बाव देखायथारगोन आङो लाइभआव नायनो होननाया 다쿠. बिखुंगुर बर' हाय आब' हेलौ बिखुंगुर 누구인가? नाङा जायो नांगौ 저희 रमत नार्जारि आंनिखौबो सापर्ट खालामदो सिस्टार नांगौ. जागोन दे आंखौबो सापर्ट खालामनानै कमेन्ट हरनानै दोन आं बेखौ अननानै लानोसै दे. मा दे? आंबो आं खालामगोन बेखौ लानो दे. बा मा ओंख्रि संदों गुमैयालाय कफि ना ओमफ्राय दुन्दिया बाथोन खालामगासिनो नोंगुमैया र' दै दसे थाबाव आं देखायथारगोन दा लैथोमा अफिसियेल दे थाथ'दो जायखिजाया सेयार खालामला हो आब' प्लिज अके जागोन दे जिबिआर बसुमतारी बिब'नाव मा बिब'नाव बेलाय मा खबर आब' मोजां खबरा थिगानो दंथ'यो इटिनारि ब्लस बाबुनि गार्लफ्रेन्डखौ देखायदो बाबुनि गार्लफ्रेन्ड सोर बाबुनि गार्लफ्रेन्ड ब्रा गावहा नोंगौ बिगुमैखौ हिनजाव बेलेग होबावनो थिनलाबायो दुखु मोनोना बेखौ दे आब' आं गुमैखो नुवागौ माने नायबाय थागोन दे नायबाय था आं दा ओंख्रि संखांबा फैखागोन बियो बिराद खायसो खालामोहाय बे फिसालायाबो एलाय फैबाय नै फैदो नेगासिनो नोंखौ हनै इउबि स्टेटासआ नाय फैयागौमानि नेबाय थानो होनबाय थादों फैदो बाल र' फैसिगोन बियो फैसिगोन फैद' नायदो दाना नै खाथियाव फैबाल बिलाय जाबाय दा बेनो नै नोंगुमैया नुबाय माबायदि नुखो खिन्थाहरदो कमेन्टफ्राव एसे स्राङाव फैदो बोरायराय जाथारबायलै समायना समाया जों सानैजों ओरै बिलाय नुखाबाय दा बोरायराय जाबाय दे कमेन्टफ्राव खिन्थाहरदो माबायदि नुदों बिगुमैफोरखौ थेंक हेलौ इउ आं लेखा लिरनो दे ओंखाम जाबायना आब' जाथ'वाखै नै दिनै रुवाथि गोदान आं संनांदों दिनैहाय रुवाथि गोदान फैदों दिनै आं सङाखै दिनै ओंख्रिखौ नैबे रुवाथि गोदाना संदों थाहाय नांगोन र' जोब्बा इटिनारि ब्लग्स हेलौ अब्लाबो दसे फैबाय आं दे मोजां जादों बारा मिलायाखैनो हनै माया ओइनो ओइ र' हय आंनाबा रेबजग बाक्सा दाहाय नायगोन माखौ हेल' गुमैनो हनै इटिनारिया सिनायदों नामा ओंख्रि इटिनारि संदों आं ओंख्रि संदोंनो ओंख्रि दा संखांबा फैफिनगोन र' रुवाथि गोदान गुमै सेंग्राथार माथो सासे लाबावदोनो नांथ'वा सासेखौनो फिनो हाला माथो इउटुब खुलि होनांलाबायदोंसो सासेखौनो खुलिनो हाला सासे लाबावगोना लाबावानो सासेखौनो फिनो हायाखै इउटुब चेनेल खुलिलाबायनानै जानांदों आरो सानै नाङा जानाय नङा बे इथिनारिया दहायनिफ्रायनो थिनगासिनो दंथारो बारा मिलायाखै मानो मा बेलेग नुबाय नामा मोजांथार गुमैया थेंकिउ होनदो थेंकिउ सोरमोन बे सनालि दैमारि थेंकिउ नङा सनालि दैमारि नङा दैमालु ब्रह्म दैमालु थेंकिउ पारफेक्टखा आब' गुमैया समायखादों आब' नैबेनो इउ बि स्टेटासआनो नोंखौ नायनो बिग्राया दायो नुबाय दा जायालै नै खरलेब खथेबथार जिबिआर बसुमतारी बिब'नाव आलासि जाफैनायखौ खोन्थाहरदों आं नोंनो बिब' असे दं नामा सनालि दैमारि थेंकिउ दे आब' गुमैखौ लाइभआवबो देखायनायनि थाखाय समायखायो दे आब' सानैजों मैयानो भिडिअ'आव नुना समायसोयो माथो सानदोंमोन आं समायखादों ने फिसा आरो सानैबो माने मथि नङा मोदोमफ्राबो फुंनो रोंखाला नालाय सानैबो एखे जों सानैजों जाबाबो फुंनो रोङा नङा होमबा फैबावगोन देब्रा रायलाय आं गरम मोनदों आब' गुमैया माथो हेन्डसामथार
हेन्डसाम नुदों आं नुबाय थानायखाय बारा हेन्डसाम नुला माथो इटिनारि ब्लग्सआथ' जि जाद जाद थिनबाय थायोहाय बियो ओमफ्राय मिनिबाय दाना गावहा लानो थिनबावनानै नों नागिरना होगोन आरो र' मालाबा एनिथिं एमजेनि माबायाव थांनानै नों थाग्रायाव कम्पानियाव थांनानै नोंखौबो नायबोगोन र' मा होनो अदाल बाइट्सआव थांबा केकफोर लायबा हाय नोंसि आंसिबा रेबा बदा आं बुजियासै बेबा मा होनगोन थेंक इउ सिमिनसि माराक सिमसि माराक थेंक इउ रमद नार्जारि दे बिदिनो सहाय होलायनांगौ थेंक इउ मोजां माबा बुंनायनि थाखाय हेपि फेमिलि थेंक इउ पारफेक्ट जदि बाजै थेंक इउ स' माच आदा हेन्डसामथार थेंक इउ या वेलकाम गुमै थेंक इउ इउबि स्टेटास गुमैना ओंख्रि संनाया खामथाबजोब्बाय बे मोनखांखाबाय मोनखांखाबाय माबायदि संदों थावदों थावाखै दा जानाय नायबासो मिथिगोन थिगसे जानोसै नों संनायखौ रुवाथि गोदान संनायखौ जानोसै दिनै जिन' ब्रह्म मा ओंख्रि आब' मा ओंख्रि संदोंमोनलाय नोङो खिन्थाहरथ' अल बेदरजों नाजों अल बेदर आरो ना सनालि दैमारि औ आब' समानथार मोदोम साइजफ्राबो औ नंगौ दा फिसा माने मिलायनायखौसो मोनखायोनोहाय इटिनारि ब्लग्स आं साइज गुमैयालाय थेख्लाख्लासो बाजै ए गावसो ए दे दे साइजखा दे नोङो बिखुंगुर आं बर' साइस गैयालै थेख्लाख्लासो होनो गावखौसो होनदों बुजियाखै आं साइज गैयालै थेख्लाख्लासो बाजै माथो मदा सदासो नुदों आङो मोदोम गोनांथ' नोङो एसे खावलाय गिदिर गिदिर मा जानानै इसिबां बन बायदि खावलाय लाखो नोंलाय खावलाय माहाजोन इटिनारि ब्लगसआ मालाय खावलाय माहाजोनथार खावलाय गिदिर गिदिर सिनायखायो आङो बै माबाखौ जिन'खौ आब' गुमैयासो ओंखाम सङो नामा हो नांगौ मामानो गुमैयासो ओंखाम सङो नामानो संनांगौथ' सम सम गोजां बोथोराव संनो लुगैलै संनो थिनाबाबो गोजाङो नालाय अर सायथावथावनो बिराद गाज्रिखा ओमफ्राय गोलोम बोथोराव संनो थिनबाबो सैनो सङा ओमफ्राय मा होनो गोजां बोथोराव अरदाबाव सङो नालाय माबायाव सङा गेसाव अर सायनानै एकदम सिख'लायो अरदाबखौ थुम थुम आब' गुमै जिन' ब्रह्म गुमैयालाय आंखौ सिनायाखै नामा आब' सिनायखायो नोंखौ नों खनसे फैलायलायनायालाय सिनायो दा सिनायोब्रा क'क्राझारना आइजों सिनायो फैनाया मिनिबाय था नोङो इटिनारि नामखौबो इसेबां गोरा लादों आलासि जानो फै आब' मालाबा जोंहानाव फ्रम क'क्राझार हाब क'क्राझारावथ' आं बिराद एक्साइटेडखा बिराद थांनो गोसो जानानै दं नाथाय फैसानि क'क्राझाराव र' सप्तासेसो थाना फैखागोन बिराद मानसि लिंहरनाय दं बिराद आरो आं मानसि लोगोफोरबो लेंहरदों दं बिराद मानसि लेंहरनाय दङ क'क्राझाराव थांथारगोन र' सानसे मागोनि उनफ्राव सनालि दैमारि इटिनारि ब्लग्स दाहाय नायगोन र' नोंखौ सनालियाबो नायगोन नै इटिनारि मालाबा इउबि स्टेटास गुमै संनायखौ आब'आ गन्थं गोदोलायनाय जासिगोनना आब' नों गोदोलायथारसै गन्थंआ बेबा थावदोंना थावाखै संख्रिफ्रासो गोबाब जानानै दंदां बाराबा बाजैया आदाखौ बिराद बाहायसोयोनो मालाय गावसो संनो होननानै संदों माने बियो मानि थाखाय संदों मिथिबायना गोजांनानै अरदाबाव थाबाय थानो लुबैनानैसो संदों बियो ओरैनो सङाखै बियो इटिनारि अके सनालि जिबिआर बसुमतारि बाजैया जारौ जेराव खुसिथार ना भिडिअ ब्लगाव ना बिदिनोखा आङो बिदियालाय सिबिआर बसुमतारि थेंक इउ नायो बिदिब्ला नों आंनि ब्लगखौ न' जिन' ब्रह्म ओइ आब' नोंनि नामखौ मा नाम होनोमोनलाय जोंना मामिया सोंदोंमोन नालाय हाबाब ब्लगाव नुबाय थानायालाय swdwmवारिब्रा सोदोम मोजां नङाहाय नामा स्वरम ब्लग हाय आब' थेंक इउ आगै हेलौ स्वरम ब्लगआ नै दासो फैदों माबाफोर बिजिमोन नामा दहाय
पारमिलन बसुमतारी बिदिनो लाइभ फैबाय था ना बिदिनो लाइभ फैबाय थाना ना अ फैगोन आङो सम लाइभआव बाजै मालाय एनिथिं एमजेआव आइफन बायबाय एनिथिं एमजेआ आइफन बायबाय ओमफ्राय 30,000 नि जुथा बायबाय मालाय बेहा पेमेन्टबो मोनबाय थायोहाय माहाजोन मानसि आरो मोजाङानो दे एनिथिं एमजे या माहाजोन जाबाय मालाय 30,000 नि जुथा जोंहा 100-200 नि मोननो थान मालायफ्रा हनै 30,000 खौ फैसा बायदिखौनो मोनानदां मालाबा 10 थाखायानो थाया आंनाव ओरैबायदि दुखियाखाना पेमेन्टबोथ' मोनथ'खायाखै नालाय इउटुबफोरनिफ्राय आब'आ आंनि भिडिअखौ नायथारानो खोमाना आब' मानो नाया जानो नायोथ' इउबि स्टेटास नायो नोंबोथ' नायो दा आं कमेन्टफोरसो हरलाबायनाय जाया ओंखाम जाखांबाय नामा आब' जाथ'वाखै नै दासो मोनखांदों नोंगुमै संदों दिनै जिबिआर बसुमतारी दे लाइकफोर खालामलायदो एसे जाय खालामाखै जाय गोदान सापर्ट होलायलायदो नङा होमबा नो दुन्दिया माथो मुलि मारदों सादों माथो साराय फिसायावलाय माथो जाननाय ए सिरि जाजोब्बाय माथो फैदो बयबो रायज्लायनोसै 13 जन दं गावस्रा सिरि नायनानै थाजोबो रायज्लायहरबाय बायथ्रा एसेबा आब'आ आंनिखौ लोगो खालामाखै आरो बिखुंगुर नोंना लोगो दंखायो नायो आङो दंखायो जुवेल बसुमतारी लाभ इउ सना लाभ इउ टु जुवेल थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय दासो नुसनदों नामा बिथाङा दुर्जदन माबा मोसौ बेदर एवनाय नारजि माबाजों नोरसिंजों नों ओंख्रि सोंदों नालाय दुर्जदन दारिया नै मिना जाथारबाय जानाय नङा दारि दांजालाबाया सुवा जायोनो मानो बिदि दारि लायो एफा बुरजा जि गोलाव दारि लायो नै नोंगुमैया जुवेला दासो फैदोंना थेंक इउ दै लाइभआव फैनायनि थाखाय दुर्जदन हा बरिया गोथावथार माथो जानोबा फै नितेश कुमार हाय हेलौ नितेश मा खबर स्वरम ब्लग आं लाइक खालामबाय आब' थेंक इउ स्वरम थेंक इउ स' माच सना दैमारि फैफिनबाय आं विच कान्ट्रि आसाम इण्डिया आसाम बेटारि जोबसिगोन आब' मा आगै सना दैमारि मा जाखो आगै सना उन्दुनो ओंखारबाय नामा सियायबाय माथो आब' उन्दुनो ओंखारदों ओंखारनायालाय बाजै खावलाय फिसा खालामनायनि आइडिया नांगौमोन खावलाय फिसा खालामनायनि आइडियाया सान हर जाया लोङा थाबायबाय था होमबासो खावलाया फिसा जागोन सान हर ओंखाम जायाबासिनो थाबायबाय था उन्दुनाङा हरसे मेगन मोदै खालाम होमबानो बे अबे खावलाया फिसा जाया जानो जानायानो जाबाय थायोबा नोङो कम्पानियाव थानानै गोसोबायदि टाउनाव जानो लुबैबानो रेस्टुरेन्टाव जासिगोनलाय उदालबारिसोआव जाहैसिगोनलाय नङा होमबा नितिश कुमार स सेक्सि थेंक इउ ओंखाम जाखांबाय नामा आब' ओहो जायाखै नितिश कुमार प्लिज सापर्ट मी गुमैनिफ्राय आंनासो बांसिन दं माथो दारिया है मैया सिनदों बियो एसे ओमफ्राय एसेल' दोनदों आरो खिन्थाहरलाय माबाया
खाथियाव फैलाय आब' आंबो खालामबाय लाइक नै आब' आंबो खालामबाय लाइक दे थेंक इउ इटिनारि ब्लग्स जाया लोङा उन्दुनाङा मेगन मोदै खालामबाय था थाबायबाय था हरसे रुम सिङावनो थाबायनांगौबा होमबानो खावलाया हामगोन बेनो आरो आइडियाया बिनि माबाया मा होनो खावलाय हामहोनायनि माबाया बेनो फरमुलाया आंनावबो दंखायो दारिया बाजै दे गोलाव गोलाव लाथार बांगालफोरनि बायदि स्ट्रेट खालामलायथारदो गोलाव गोलाव लानानै ओरै सिदा सिदा खानाय जेरै सिख्लाफ्रा खानाय बोयो दारिखौबो खानाय बोदो सनालि दैमारि जुवेल बसुमतारी आलासि जाहैगोन मालाबा सना दे जाफैबानो जाबाय उदालगुरि जोंना नोंनाथ' क'क्राझार ना मा दां ने सनालि दैमारि आंहा दसे नुलायलायासै नेट स्ल' जानानै बिदिनोहाय नेटनि थाखायनो प्रब्लेम जायो नङा होमबा मालाबा समाव फरायना सासेखौ मा खबर आब' मोजां बर' भइस थिगानो बरिया नोंहालाय बोरै बर' भइस माबोरै दङ जिबिआर बसुमतारी आसामनि इन्डास्ट्रि मा जायगालै बाजै उदालगुरिनि आं सनालि दैमारिया इउटुब दं नामानो सनालि दैमारिना इउटुब दंदां माथो सापर्ट बिनाय बायदि मोनदों आं दहाय बिदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायदो जायफोरा सापर्ट नांगौ जादों सापर्टखौथ' जोंनो बयबो नांखागौ नांनायालाय नङा होमबा बे नितिशखौबो बुंनांगौ माने इटिनारि नोंहालाय मानो ब्लग बानायथाराखै आब'मोना न'खराव सोर सोर दं बा जोंहा न'खराव माबा बिहाव बिखुनजो दङ ओमफ्राय हासबेन्ड आंनि फिसाला साबा दं आरो गासै लक्समि फुदि मा खबर आब' मोजां आगै मोजां नोंहालाय बोरै दङ लक्समि गोदानसो ने दिनैसो फैनाय बायदि मोनदों आङो गाबोन आपल'ड खालामगोन बाजै दे खालाम नायना होगोन आङो फुल सापर्ट दे गैया आंना इउटुब चेनेल अह आं सनालिनिखौ दङसो सानदों बेखौनो बर' बय मिउजिक लोगो खालाम दे बर' बय मिउजिकआ लोगो खालामनांगौनो नै बिखुंगुरखौ लक्समि फुदि मोजां आब' आं आब'खौ फुजायाव नुदोंमोन बहा नोंलाय अबेनि आगै राज फुजायाव नुदोंना लोखि फुजा नुदोंना दुर्गा फुजा नुदों खिन्थाना होदो एसे लक्समि फुदि दिनैसो नुदोंबा दिनैसो गोदानबा अननानै साबसक्राइब खालामनानै होदो दे लक्समि सनालि सेंग्रा ना सिख्ला जाखो सनालि नामा जि फाग्लाखाय सनालि नामालाय सिख्लाफोरनिसो नाम हिनजावफोरनिसो नाम दा सनालि नामखौ आं हौवाफोरनि खोनाफेरथाराखैहाय इउबि स्टेटास माथो आब' आं हरनायखौ फरायासैनो हाबाब मानो फरायासै जाखो दहायनो फरायगासिनो दंथारो आं नेट प्रब्लेमबा नुफैया आंनियाव नोंनाव मालाबा नेटआ प्रब्लेम जायोबा कमेन्टखौ नुफैया आरो नोंसो नुगोन नोंनियाव ओमफ्राय जुदि नेट प्रब्लेम नङाबा माबा नुजाफैखायो आरो कमेन्टफ्रा मा खिथाना लाखो सिजालायबायहां माथो आब' थेंक इउ आब' खोन्थानायनि थाखाय दे वेलकाम लोखि फुजायाव आलासि जाहैदोंमोन आब' बेहाय फुजायाव नुदोंमोन आं उदालगुरि फुथिमारिनि सोरनाव आलासि जाफैदोंमोन लक्समि फुदि बिदिब्ला आंखौ नुखादोंना नोङो सोरनावमोन फैदोंमोन मा गामियाव सिख्लासोहाय हौवाफोरना बिदि मुं थायोना आरो नंगौहाय बे इटिनारिया जि फाग्ला फाग्लासो ओंखायो हौवाफोरनाखि सोरबा सनालि नाम थाबाय बायो
लक्ष्मि फुदि आंखौ लोगो खालामना होदो आंबो खालामफिनगोन। एस जोहोलावखौ लोगो खालामनानै लादो लक्ष्मि। एस जोहोलावबो नोंखौ लोगो खालामगोननो। बेयाव लोगो खालामलायनो बोरैबा खालामोमोनलै स्ट्रिम खुलिना होयोमोन बोरै सोरबा रोङोबो खोन्थाहरलाय बे माबा माबाखौ गेवोमोन ना दिपि गेवना होयोमोन लिंकखौ थुनो हायोमोन ना अबाव खालामोमोनथाय बेयावमोनदां माबाखौ लिंकखौ होनो हायो नामा? उम लिंकखौ होलायलायबाथ' लोगो खालामलायनो हागोन। गावबागाव खालामलायनो हागौमोन। दे बाजै जाहा खोला साइडनिफ्रायबो फेमास जानांगौ। औथ' आरो नङा होमबा नंगौ फेमास जानांगौ। फेमासखौनो जाया माथो भिउसफ्रानो फैया जोंनाव बारा। अन्थाइबारियाव आब' जमुना मोननाव सिनायो खोमा आब'आ। जाबाय जमुनाखौ र' सिनायो? अ अन्थाइबारियाव फैदोंमोन होमबालाय आंखौ नुखादों नोङो? ओमफ्राय दिनैसो नुफेरबाय नामा लक्ष्मि? दे लोगो खालामदो आंखौ। सोरनि लिंकखौ होदों नोंलाय? नङा आं नागिरदोंसोमोन बोरै होयो। जाबाय नामा आब' दन राखेबा नै दासो जायाखै दासो मोनदों दंथ'यो दै दुंसान्दि। सनालि बुरै ना सिख्लानो नोङो दे खिन्थाहर। सनालि बुरै ना सिख्ला? ओइ दे नैबेखौ खालामना होफैलाय माबा खालामना गालांखो नोङो। एस जोहोलाव दन राखेब आंखौ सापर्ट खालामना होदो आंबो खालामना होगोन। दे दन राखेब सापर्ट खालामदो एस जोहोलावखौ। आइ लाभ उदालगुरि आइ एम फ्रम चिरां लाभ इउ टु। दे थेंक इउ जुवेल। बेखौ जायानदां। र' मा खालामनो नागिरदों नै लिंक होनो नाजाबाय थादों जाथ'वाखै र'। लिंक होनो नागिरदों नोंगुमैया नोंसोरनो। गैया माथो जाया। मानो जायाखै? जाबाय। सोरनिखौ होदों? इथिनारिनिखौ होबाय आं। नै इटिनारि ब्लग नोंनिखौ लिंक होनानै होबाय नोंगुमैया। साबसक्राइब खालामलाय। सोरबा सापर्ट खालामलायोबा गोथां कालार दंना एवहाय थुना होदो ओमफ्राय इनि चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामलायदो आरो सापर्ट नांलायगौबा। आंथ' रोङा नै नोंगुमैयासो रोङो जेबो रोङा आङो। आयु हाबाब मा सोंलाबाय थायोहाय बे सिख्लासो। बिराद फाग्ला सोङो बे इथिनारिया मिनिनासो थैगोन। दन राखेब ब्र लोगो खालाम दे। नै बिखुंगुरखौबो लिंक होना होदो हनै। र' आं होना होनि र'। थेंक इउ बाय नो वेलकाम नो र'। लिंकखौ होना होजोबसै। सोरमोनथाय बेलाय आं रोंफिनासैलाय बोरो अबेमोन? हेल' बर' भइस मिउजिक हेल' बिखुंगुर बर'। हाब आदा मासबां मोजां आदाया मासि मोजांनो। गन्थं गुदुङाव हं नुजाफैथारदों बेलाय। अबावमोन? नैबेयावनोदां बेयावनो मोनदां दहायथ' अबाव थुनाय? मिथिला आं बाव मोनामोनथाय। बे गाहायावनो थुदोंमोन माथो नोङो। आइदै अबेजों लामा गैयिजों इबोरै फैखो? नोंगोरलाय र'। आं रोंफिनासैलै। जाबाय दे। राजानिया गुंखे गोलैबायनो। गुंखे गोलैबाय गन्थं गुदुं हं हंनो। बे जायना गोथां जादों बिसिनि चेनेलाव थुनानै साबसक्राइब खालामलायनो हागोन नोंसोरो आरो कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअ ओमफ्राय कमेन्ट खालामबा मालाबाबो साबसक्राइब होननानै बुंनाङा बिदिनो नोंखौ सापर्ट खालामबाय होननानै बुंबानो जाबाय नङाबा गुड मर्निं गुड इभिनिं बेफोरबायदि होनबानो जाबाय आरो
बिदि साबसक्राइब बियोब्ला माबा इउटुबा आनसाबसक्राइब खालामना होफिनो। ओंखायनो साबसक्राइब बिलायनाङा जेनेबा नोंनि भिडिअ मोजां जाथारदों बेफोरबायदि होनबानो जाबाय आरो दे। हाइ बर' बय मिउजिक बिखुंगुर बर' नोंखौबो नै लिंक होना होबाय नोंगुमैया नुदोंना नुवाखै जुवेल बसुमतारी नोंनि एक्टर सालथेया आंखौ सिनायोना सिनाया सिनाया जाबाय आं नोंनि भिडिअ सानफ्रामबो नायो सानसे बाद गैया। जुवेल बसुमतारी हगारबानो नायो बियो नोंनि भिडिअ'खौ मोजां मोनथारोनो नायनो बिराद फानिबो बुङो नालाय नोङो मालाय आरो मा होनो सेलिब्रिटिफोरजोंल' लाहैथारो थांफिनबायसो नामाहाय जुवेलालाय अइ सनालि बेसेबां बैसो जाखो नोंलाय सनालिया थांबायसोदां आदा आंहा सानसेयाव 20 जन खमायदों नै बेबायदिनो खमायो ओंखायनो साबसक्राइब बिलायनाङा साबसक्राइब खालामनो नाङा ओमफ्राय सोरबा नोंखौ साबसक्राइब खालामदोंबा साबसक्राइब बिदोंबा नों खालामदोंबा लोगो लोगो खालामफिननाङा आरो मथा मथि 1 घन्टा 1.5 घन्टासो थानानैसो साबसक्राइब खालामफिननांगौ बै मानसिखौ आरो साबसक्राइब बेक खालामफिननांगौ लोगो लोगो साबसक्राइब लायोबा माबा जाफिनो आरो मा होनो आनसाबस्क्राइब आनसाबसक्राइब जाफिनो ओमफ्राय दसेबाबो थाथारनांगौ एक्सपिरियेन्स मोनबाय नालाय जोङो बानायदावनानै बुहुद जुवेला आंनि भिडिअखौ नायथारा थेंक्स इउ स' माच गुमै वेलकाम जुवेला आंनि भिडिअसखौ नायथारा मिनिनोसो ओंखारबाय आं दिनै बेखौ माबायदि लोंदोंसो नामाहाय मानसियालाय इथिनारियालाय आंनि कमेन्टखौ मा जाखोलाय नायासै आब'आ नायासै नै आब'आ बुब्लि बसुमतारी आं दासो नुदों नोंना नेट प्रब्लेम जादोंमोन दा ओंखायनो आंनियाव नुफैयाखै दानि ओइ लिंक होनो माबा थुबाय थादोंमोन ना जों बेयाव नायसनासैदां सनालि दैमारि थाङाखै आब' दङ दे नै इथिनारिया नोंखौ सोंहरगासिनो दङ ना सिख्लाना बुरि ना मानो होनदोंमोनथाय खबर लाहरगासिनो दंथारो नै नोंखौ सनालि रैसुमै ब्रह्म मा ओंख्रि संखो बाजै ओंख्रिया माबासो कफि ओमफ्राय ना रैसुमै ब्रह्म बहानि मोनलाय नोङो जायगाया कारेक्टलै गुमै नों होननाया इउ बि स्टेटासनिखौ लिंक होना होदो नै बेबो सापर्ट बिबाय थादोंमोन दहाय खोनाबाय कारेक्टलै गुमै नों होननायानो आं नोंसिनि सिदा सादा स्कुल दं मा बेलाय सिदा स्कुल दंना बेयाव फरायोमोन गोदो होमबालाय खायजामाथियावसो फरायोमोन नोङो खाजियामाथि स्कुलावसो फरायनाय बहा नोंसिनि गामिया दे खिथालाय आरो भिडिअखौ जाय इउटुब चेनेल दङ भिडिअ हगारोना भिडिअखौ नोंसोरो आनलिस्टआव मथा मथि 15 मिनिटसो दोनथार दै भिडिअ हगारखांनायनि उनाव डाइरेक्ट पाब्लिस होनाङा आरो होमबाना भिउसआबो एसे बारा जायो आरो साबसक्राइबारफोरबो मोनो बांसिन गोदान मानसिफोरनाव इउटुबा माबा खालामो आरो मा होनो बेखौ साप्लाइ खालामो आरो बांसिन ओंखायनो 15 मिनिट भिडिअखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव 15 मिनिटसोनि उनावसो पाब्लिस खालामबानो जाबाय आनलिस्टआव दोन भिडिअखौ ओमफ्राय बे सिगां टेक होनायालाय ओमफ्राय टेगखौ नोंसोर बर'नि भिडिअ बानायो नालाय बड' सं बड' फानि सं बड' कार्टुन ओमफ्राय बिदिनो बड' भ्लग बेबायदि होबानो जाबाय टेगखौ माने नोंसिनि इउटुब चेनेलनि माबाखौ जोंनाबाथ' 3 मान्थावनो बिदि जादोंना एसे माबा थाब माबायो आरो मा होनो गोदान मानसिफ्रा नुहैयो बेबायदि फरमुला बाहायोबा ओमफ्राय फुङाव 5ता 6टायाव सिखारग्रो मोना बिदिखौ बड' ब्लग बा बड' भिडिअ सार्च खालामनानै गोजौआव 3 दट दङ बे 3 दटआव थुनानै नोङो लास्ट आवाराव होनानै होबानो जाबाय भिडिअ सोगोदान मोनो आरो बेवहाय कमेन्ट खालामहैदो नोंसोरो आंखौ सापर्ट खालामदो होननानै ओं सामफारिलै बाजै साबमारि इथिनारि साबमारिनिसोनो साबमारिनिसोथ' आरो बेयो सिगाङावनो खिन्थाखादोंमोन ना आब'आ 3K जासिगोन जायानो माथो 100 नांबावगौसो 100नि बारा नांबावगौसो जानोनो बिराद थानहाय जुवेल बसुमतारी थेंक्स स' माच नाइस लाभलि कापोल थेंक इउ जुवेल आंनाबो बिदिनो खमायबाय थायो
बिखुंगुरनाबो खमायबाय थायोनो नों साबसक्राइब लालाय लायोना ओंखायनो बिदियावनो साबसक्राइब टु खमायो। साबसक्राइब लानाङा मालाबाबो नोंसोर साबसक्राइब टु साबसक्राइब लाबाबो नों खालामग्रोदोंबा बै मानसिया मथा मथि 1 आवार बा हमथ'लाय र' 2 आवारनि दसे दसे गेजेरावसो हमथ'लाय मोनगोन बाबा 1 आवार बा 2 आवारनि गेजेरावसो साबसक्राइब खालामफिननांगौ आरो। दे जाबाय नों मावगोन ना? आरो भिडिअ सोयोबा मालाबाबो टेग होनो दाबाव टेग होथारनांगौ टेगआ मेनथार। बाजै आं साबमारिनि भिडिअ गाबोन आपल'ड खालामगोन अन्नानै नाय कमेन्टसबो हो दे जागोन दे ओमफ्राय आं साबमारियाव थांफेराखै आरो साबमारिनि खोनाबायल' थायो थांफेराखै खाथियानो ओमफ्राय थांफेरनाय जायाखै। मेन गामिया साबमारिसो बिदिब्ला ने नोंसिना? साबमारिनि जांगिला सोर जांगिलामोननि बियो? मिथिया आंबोथ' सिनायाना नुबासो सिनायसिगोन आङो। साबमारि सोरहानिथाय? साबमारि सोरहानिनो इटिनारि नोङो? बिदा फंबायफोरा आब' बाय बाय बर' बयस थांसै नामा? दानो स्टेला नार्जारि हेलौ हाय इथिनारि आदा हारसाफोरा बिराद सालुथार 24 हावार्स नेथ' होनना बुङो। 24 आवार्स नङालै अनलि 15 मिनिट बा 10 मिनिटल'सो नेथ'नांगौ 15 मिनिट नङाखि 10 मिनिटल' ने आरो बांद्राय गोबावबाबो जाया। आब' आंनि कमेन्टखौ नायथ्रासै आब'। दे नायगासिनो बुब्लि नायगासिनो दे। आं जांगिलाखौ आदैसो जायो सोमोन्दैयाव। आदैसो जायोनो जांगिलाखौबो सिनायो दा जों। आयु ओंखाम संग्राया गोमबाय। स्टेला नार्जारि मा ओंख्रि बोरायखौ दा देखाय बोरायखौ दे देखाय एलाय नै बोराया। जायालै हाजिरा मावना खरले खथेब जाजोबनायसो दुब्लिफ्राव माइ बजा रोगादलाबायनानै। गुमैया मासि टेलेन्ट दंब्रा। नोंसोरो आं खोन्थानाय ना मावलाय नोंसोरो इउटुबाव ग्र' जागोन नोंसिना थाबनो। एकबारे फुङाव सिखारदो दा फुङाव सिखारदो 5थासोआव सिखारदो 6थासोआव सिखारदो ओमफ्राय गोदान भिडिअ होनाय बड' ब्लग लिरना होदो ओमफ्राय गोजौआव 3 डट सार्चनि खाथियाव 3 डट थायो ओमफ्राय 3 डटआव थुनानै होनानै लास्ट आवाराव होबानो जाबाय होमबाना भिडिअ गोदान सोगोदान 5 मिनिट 10 मिनिट जानायल' बेबायदि जानायल' भिडिअ फैगोन आरो ओमफ्राय बेवहाय थांनानै कमेन्ट खालामलाय लोगो रिप्लाय मोनफिनगोन नों बिसिनिफ्राय ओमफ्राय लोगो रिप्लाय मोनबा साबसक्राइब टु साबसक्राइब बिलाय नांलाल' आरो आं नोंखौ सापर्ट खालामबाय बा नोंनि भिडिअआ मोजांथार होनबानो गावसोरनो साबसक्राइब बिलायलायखायो आरो। स्टेला नार्जारि मा ओंख्रि बोरायखौ दा बेखौथ' नायखांखाबाय आं आब' आं दुगैनि दासो दुगैनो नामा गोजांगोन माथो हेन्डसामथार मालाय हेन्डसाम नुलायबाय। बारा खर' फेदेरनो नाङा ओमफ्राय बारा खर' फेदेरनाङा दुगा जायो बियो बिदि हेन्डसामथार होनबाय थाबा। मा ओंख्रि संखो बाजै ओंख्रिया माबासोहाय कफि ओमफ्राय नासो। सनालि दैमारि बाय दे आब' आं बिजाब नायनो दे बाय सनालि थेंक इउ लाइभआव नों दसेबाबो फैदोंना गोजोननाय थाबाय हो। थाखखौ इउटुब स्टुडिअ'आव खालामनांगौ नामा? नोंगुमैयासो खिथानो रोंसिगोन र'। थाखो इउटुब स्टुडिअ'आव खालामा माबायाव क्रम ब्राउजाराव क्रमाव थांनांगौ आरो क्रमाव थांनानै थाखोखौ होबानो आथिं जाबाय। स्रांसिं फै नोङो खोमसिनुदों ओमफ्राय थाखखौ क्रमाव होबानो जाबाय र'लाय आङो नोंसोरनो बेयावहाय इउटुबनि थाखखौ बोरै होनांगौ ओमफ्राय माबायदि होनांगौ माबायदि डिसक्रिपसन लिरनांगौ बेखौ आङो बे सोदोबनि भिडिअ'आव बानायनानै हगारगोन आं र' साननैसोनि उनाव। माबायदि होयो बेबायदि र' साननैसो उनाव हगारगोन आं। इउटुबनि बिखयै आरो नोंसोरनो जुदि नांगौबा होनांगौना होनाङा? गुमैखौ दिनैसो नुदों बा दिनैसो नुबाय नामा माबायदि नुदों गुमैखौलाय स्टाडि भइस दे खिन्थादो नोंगुमैया माबायदि दिनैसो नुजादों आरो मैया ब्लगबो होदों दा आं नुजानाय। भिडिअ मोनसे लाबो दे माबादि होयो भिडिअ मोनसे लाबोनांगौनो।
दे लाबोगोन दे गाबोनफोर। खिन्थु बयसा आंनिसो जागोन बिनि जानाय नङा सोदोमनि जानाय नङा बुरैनि जानाय नङा आरो। ओमफ्राय मालायनि ब्लगावलाय मानो हाबसनदों मादों होननानै बखि हरनाङा आरो ओमफ्राय। नांगौ गुमै नांगौनो नोंसोर नायबानो जाबाय आरो हा। दे गुमै आंनिखौबो एसे नायदो। नायगोन बियो नायगोन साबसक्राइब दंखायोदां ने इटिनारिनि? सोरनाव दंखायो। दंखायो बि खालामखानायसो। आंनाव जाय जाय कमेन्ट हरलाबाय थायो बिनिखौसो खालामना दोनखायो बिनिखौ खालामना दोनबाय थायो बियो। बिसोरनिखौ आरो। मा बेटारियानो चार्ज जाथाराखै बारा। ओंखाम उखैयाखै नोंसोरो आगैमोन? ओंखामफोर? नायाखैमोन आं। 13 जन दङ लाइभआव कमेन्ट फैयाखै रावनिबो। 14 आंबो लाइभ नायनोसै दे दसे। मासि सिरि सिरि 14 लै मामा 14 दहाय पासथायावनो जाबाय जाहा बा मासि फुङावहाय। नों अबाव थायो टाउनावनो थायो ना साबमारियाव थायो इटिनारियालाय? नायदे। टाउनाव थायो बाजै दे थिगानो मोजां। मेन गामियाथ' साबमारिसो नोंसिना ने होमबा? जोंनि खाजामाथिजोंनो थाङो ना महनपुरजों गिदिंना थाङो नोंलाय? जोंनाथ' खाजामाथि बालाफारा होनो गामिखौ। बल गेलेफैलायलायो। माथो खाथिनानो सिनायि जालायलायखो? आं गेलेयाखैबा मा दालाय? आं आब'नि भिडिअ'खौ होबानो नायखायो दे होबानो नायथारनांगौ बिदिनो होनाय लोगो लोगो। जिमियन इस्लारि आब' दे थेंकिउ जिमियन लाइभआव फैनायनि थाखाय। नुब दुखुलै दिनै लाइफनि फार्स्ट इन्टारभिउआवनो फेल जाबाय। बिदिसो जादों दे नाजाबाव उनावहाय दुखु जानो नाङा दे। मा इन्टारभिउ होदोंमोन आगैया? इटिनारि बाजै नोंसिनि दखानावनो थाव सोयो माथो आं। जोंहालाय मा दखान दङ जोंहानि हासबेन्डनि बिब'नि दखानसो बियो थाव सोनाया नोङो। नै कबिथा दैमारि आगैया दासो फैदों नोंखौ रायखांबाय थादोंमोन दहायो। माबाया आरके ना मा नाममोनलाय? आरसि नोंखौ फसन जाग्राया बे रायखांदोंमोन माबा कबिथा फैयाखैमोन नामा होननानै आगै सना। लाइक दन आब'। आंथ' नै नायगासिनो दंबावोसो नै। नै नोंना नोंगुमैया। सानफ्रामबो नायबाय थायो आंथ'। नै नायबावदोंसो नै नोंनिखौ नायगासिनोसो दंमोन आं नै भिडिअ गोदान हगारनायखौनो नायगासिनो दंमोननो नै कबिथा नोंखौ। बिगुमैया अके जिमियन इस्लारि अके आब' दे मा खालामदों जिमियन? ओंखाम जाबाय नामा? स्कुल सिदा सिदानियालाय बेयाव बेयो स्कुल सिदा सिदाया जोंहानि दखान नङा। बियो माबासो जोंहानि हासबेन्डनि बिगुमैनि दखानसो। बादाम आदा बादामखौ सिनायो बिदिब्लाथ' नोङो? नंगौना गुमै सना आंनि जिउनोहाय कबिथाया। नायगासिनो बियो नोंनि माबाखौ भिडिअ'खौ। इउबि स्टेटास नांगौ गुमै भिडिअ'खौ खालामथार। खालामगोन बियो गाबोन खालामगोन। आं राजकुमारिनि लोगो राजकुमारियाबा सोर? राजकुमारिखौ आं सिनाया दै बहानि बेबा राजकुमारियाबा? अबेनि राजकुमारियालाय इटिनारि? फासथायावनो ओंखाम जाबाय नामा नोङो दिनै? दा हरावथ' ओंखाम उखैफिनसिगोन नों दा? रोदोम बुमिदर मोनखौ सिनायो आं। बुमिदरमोनखौलाय रानजों-फारानि मानो सिनाया जानो रोदोमखौबो सिनायो रोदोमाथ' बोरि गामिनि। राजकुमारखौथ' आं सिनायला सोर राजकुमार सोरखौ होनदों मिथिला आं। रोदोममोनखौथ' सिनायथारो आङो काजिया मानसियावनो दखानावनो सौग्रावफैबाय थायो बिसोरो।
बुमिदराथ' माबायाव न'आव थाया दायो बेलेगावसो दंहैयो नङा होमबा? होमबाथ' नों बहुद उन्दै जोंनि। कबिता दैमारि लोगो खालामदे आंखौबो। कबिता नै लोगो खालामनांगौनो बिखुंगुरखौ। नै बे बिखुंगुरनि लिंकखौ होना होखादों। बेयाव थुनानै गोथाङाव थुनानै होबानो सापर्ट खालामलायदो आरो। गुमैखो नोना ओंखाम ओंख्रि उखैयासै आं आब'। ओंखाम उखैलायासै नामा? गुमैखौ नुना ओंखाम उखैलायासैनोहाय। बिसोरो आंनि स्कुल लोगोमोन। बिसोरो आंनि स्कुल लोगोमोन। ए दे थिगानो। आंबोथ' बे स्कुलावनो हाबनायमोन दा गोदो सिगां। बड' एमजि गुड नाइट। नलेज दां बेयो। नलेनसो दां ना? ओंखाम जाबाय नलेन? लाइक होदो सनाफोर एसे। जायफोरा दासिमबो लाइक होआखै लाइक खालामलाय देलाय। नायनि लाइक खालामदो अननानै। सिरि जाजोबलायबाय दसे। फैलायबाय आब' आं दे थिगानो फैनांगौसो बिदिनो। स्वरम ब्लग फैबाय दे फै। फैनांगौ थिगानो। ओंखाम जाबायना स्वराम? स्वरामस्रियारि स्वराम मा ओंख्रि जाखो स्वराम आगै? दे लाइकफोर होआखैबा होलाबायदो। खालामखाबाय आब' दे थेंक इउ। इटिनारिया थांफिनबायसोदां थांबायदां। फासथायावनो ओंखाम जाग्राया। वारि ब्लग हाय सोदोम वारि हेल' वारि। मा खबर? कबिता दैमारिनि बयफ्रेन्डआ फाग्लाथार माथो। सोर बिलाय कबिता दैमारिनि बयफ्रेन्डआ सोरमोनलाय? सोरमोन कबिथानाथ' लाथ्र' हाया बयफ्रेन्डआ मेरलाथार। वारि बहानिमोनलाय लोगोआ खिन्थाहरदो दे। दासो जाखांदों आं। मा ओंख्रि जाखो स्वराम? बेदरफोर गैया नामा? गैया जोंनाथ' बेदर जोंना दिनै नासो। ओइ जलथा सन्तस बर' आं लाइक हरबाय आब' थेंक इउ सन्तस थेंक इउ। गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामदो अननानै। सोरमोनलाय आंनि एक्टरानो? सोरमोनलाय इटिनारि? कबिता दैमारिनि माबाया बयफ्रेन्डआ सोरनो? मालाय बुरजाथार बेना बयफ्रेन्डफ्रा। ओइ बे मानो बिदि खालामफैबाय थायो? गावहासो थुहरबाय थाबाय। माबा चार्जआनो हाबाखै र'। बेटारियाबो ल' जागुलायथारबाय नै दिनै। दहाय लाइभ फैदोंमोन ना बाजै मा नाम मोनथाय बावलायबाय आं। सोरो? अमा बेदर आरो लाइजों जाबाय आब'। रुनाय ना थाव होनाय? अमा बेदरजों लाइजोङा? आब' गुमैयालाय माबाफोर सोंबावगोन नामा बिखुंगुर? ओंखायनो गुमैखौ नागिरदों। दङ नै खाथियावनो नांगौ नामा? वारि ब्लग सोदोम आगै आंनि लेंगुवेजखौ अपेन खालामनानै हो। आंनि लिंकखौ लेंगुवेजसो होनफ्लांलांबाय लिंकखौ अपेन खालामनानै हो। खालामगोन दे खालामगोन। फैलाय मानोथो गेवाखै? दे एसे नेट प्रब्लेम जादोंमोन।
दहाय लाइभ फैबाय सेंग्रायालाय खारै लाइभ फैनाय सेंग्रायालाय खारै जाग्राया फैबाय खारै जाग्राबो दंलायलायो कबितानि बयफ्रेन्डआ मालाय जाबाय दा माबासो आदाया बेसेबां लेखा फरायखो गैया बे बारा फरायनाय नङा 10 पासल'हाय आंना मानो ग लाइभ जायाबा गुमै मानो जायाखैथाय बिखुंगुरना ग लाइभ जायाखैनो मानो जायाखै माबायदि देखायो ग लाइभ होबा नोंनियाव नायनानै अमा बेदर आरो लाइमोन आब' गोथावहाय नोंसिनानो बुरजा बुरजा जानानै बुरजा बुरजा मथा जा ओइ आंनि गुमै सनाया अबाव थाखुमायाखै नै दङ आंनि सेरावनो मबाइल नायलागासिनो लाजिलाबायोसो ओरै खामलायनांगौब्रा नोङो कबिता दैमारि बेसेबां बैसो जाखो आयै कबिता दैमारि नै बेसेबां बैसो जाखोनो इथिनारि दिनै बिराद जात सोंबायहाय बियो दिनै इथिनारिया रिपर्टार जानो हागोन मानसिया बयखौबो सोंजोबथारबाय ने नोङो हिनजाव उन्दैनि नामखौबाबो हौवाना हिनजाव होननानै सोंलाबायखायो नामा कबिता नै बिदाजों माबा फसायबावबायसो इथिनारिया हेद खर'आ बिराद मानदोंहाय आंना कफि जानाया खुगायानो रुमायजोबलायबाय आंहा दिनै साबस्क्राइब खमखाय जाया नामा गुमै जायोनो जायो नामा साबस्क्राइब खमबाबो जायो आं नागालेण्डनिसो नालाय बिनि थाखायनो बांसिन बेदर जायो नागालेण्डनि मानसिफ्रा बांसिन बेदर जायो नामा कबिता दैमारि आंनि भिडिअखौ नायना खुदुमहरलाय आंखौ आगै सना आंनि जिउ दे नायबाय थाखायो नोंनि भिडिअखौ आंनि बैसोआ 22 जाबाय हाब उन्दैथार 22 इयार्स जाबाय नै इथिनारि लायदो नों लायोना नों दा लायो स्वरम ब्लग ओंखाम जाबाय नामा स्वरम औ नोंनाव सोंखांखाबाय आं ओंखाम जाबाय नामा होननानै एसबि बरगयारि हेल' फ्रेन्ड हाय एसबि मा खबर माबोरै दं इथिनारि माथो बुरिरि नुथारबाय कबिताखौ होनदों ने नोङो भिडिअफ्राव बुरि नुयोहाय रियेलावबा उन्दैसो दां भिडिअफ्राव बुरि हौवाफोरखौबो बोराय नुयो दा सोरखौबा सब मानसिफ्रानो एखे जाजोबा भिडिअजों माबाजों रियेलाव एसेबाबो बेलेग जाखायो आंबा एसेबाबो बेलेग रियेलावहाय चार्जआनो जायाखै बियो माबा जायगाखौ सेफैबाय थायो ओमफ्राय नारखा होफैबाय थायो बेयावसो गेलेबाय थाबाय नङा बाजै आंखौथ' फिथाथा नुथारो दाना मा जाबावगोनथाय फिथाथा माने आं दहाय हामनाय फरमुला खिन्थाखाबाय माथो सान हर जाया लोङा थाबायबाय था आरो हरसे मेगन मोदै खालामबाय था आरो टेनसनफोराव थानांगौलै होनबासो हामो एसे टेनसन खालामलाय नोङो दानो हामगोन आंथ' मोजां दङ दे थिगानो ओमफ्राय ओंखामफोर जाबाय नामा एससि
कबिता दैमारि औ नंगौथ' आरो आब' सना नों बुंनाया सैथो। नंगौ आं नंगौखौसो बुंखायो नङैखौ बुंखाया। स्वरम ब्लग आब'आ नागालेण्डआव फैबायमोन नामा? आं थांफेराखै नागालेण्डआव जेरावबो थांनायानो जाया। एस जोहोलाव साइस गैयैखायनो बेहालाय मा जालायखो मा साइस गैयिखायनो जाखो आं जेबो बुजियासै एस जोहोलाव। ओइ गुमै सना मा आंखौ बावबाय नामा? बावाखैहाय दानिसो नोंनि भिडिअ नायबाय थादों माथो नोंनो देखायहरनायालाय। एस जि बरगयारि जाबाय मा ओंख्रि जाखो? बेदरफ्रालाय मा बेदर? कबिता आदानि नंखौ बिना लादो। कबिता नै बिदानि नाम्बारखौ जासिदों नोंनो। कबिता दैमारिखौ आं दासो लोगो खालामबाय जानांगौमोनदां। गोरबाय थाबायहाय आं। एसि बरगयारि नाजोंसो दे मोजां गोथाव। सिंगोल लाइफ हेलौ बाजै हाय सिंगोल लाइफ। मा खबर सिंगोल लाइफ? कबिता दैमारि दे हरदो ना। नाम्बारफोरखौ हरदो दे। ओंखाम जागोरसै जोङो। जागोरसै जाहैग्रोदो नोंसोरो होमबालाय आं दा जागोन। हा? बेटारियानो गैला माथो। जि गोबाव रायलायबाय नै आंना बेटारि सेटारि जोबजोबगुलायबाय। गन्थं बिजौआ मानबाय थादों क्रिमि जाबा गन्थं बिजौआ मानोनो माथो। मोजां बाजै दे सिंगोल लाइफआलाय बहानि? जायगाफोरखौ खिन्थाना होदो। दे लोगोफोर आंखौबो एसे अनसायदो आं गाबोन साबमारिनि भिडिअ हगारगोन। दे इटिनारि ब्लग्सखौबो अनसायहरदो आरो सापर्ट खालामदो ओमफ्राय गाबोनबो बिथाङा ब्लग बानायगोननो साबमारि गावसिनि गामिनि आरो। मा ओंख्रि आब' सना? ओंख्रिया माबासो कफि ओमफ्राय नामोन। नोंस्रालाय ओंखाम जाबाय? मा ओंख्रि जाखो? कबिथा मा ओंख्रि नोंसिना? ना जायाखै? ओइ कबिथा नोंसिना गामिया मा गामिमोन मा जायगामोनलाय चिरां ना बाक्सा होनदोंमोनलाय नोंसिना? जाथ'वाखै आब' सना जोंहा दालि आलु अमा बेदर आब' सना। गोथावथारहाय मासि गोथाव। क'क्राझारनि बाजै नोंलाय बबेनि? सिंगोल लाइफ आं उदालगुरिनिसो। मालाबा फै बुहुद मोजां भिउ दं आब'। अबेयाव मा जायगा स्वरम ब्लग नोंसिना? आं बिजनिनि बर' बाजार चिरांनि आब' सना। अ बिजनिनि आरो ने क'क्राझार खाथि माथो नोंसिना होमबा। ओमफ्राय नैबे बिजनिनि बाजै दिनै बिराद कमेन्टस हरबाय आं गाज्रि मोननांला। हाब बिराद मोजांसो मोनदों आंहा कमेन्टसफोर हरनांगौसो बिदिनो सोरबा उल्थासो गाज्रि मोनलाबायनो नायहाबगारगोन आं दा। कमेन्ट हरनायखौ खि गाज्रि मोनो कमेन्टसो हरनो थिनो आंहा। क'क्राझाराव फैखांबाय ना फैयाखै नोंलाय बाजै? आं गोदो 2007आव थांनायानो एसे उन्दैयाव थांनायानो।
बिनिफ्राय गैया खेबसेबो थाङाखै थांथारगोन र' खेबसे बिराद मानसि लेंहरनाय दं क'क्राझाराव थांना फैथारसै एबाराव सिंगोल लाइफआलाय आंनाव सापर्ट दंखायोना गैया गैयाबा खालामनानै होदो दे एवारि डाइरेक्ट थांनो हानायनि लिंकखौ होनानै होआखै माने ट्राइ खालामदोंमोन आब' ओमफ्राय माथो जायाखै खालामबाबो रोङासै आङो ओमफ्राय एवारिनि आं डाइरेक्टआवनो बुंसै बिदिब्ला एवारि ब्लगखौ सापर्ट खालामलायदोलाय अननानै कबिथा सिंगोल लाइफ इटिनारि खालामना होलाय अननानै एवारिनि ब्लगखौ ओमफ्राय नोंबो खालामफिनबानो जाबाय आब' बिसोरनिखौ आरो सिंगेल लाइफ दे आंनिखौबो नायदो सिंगेल लाइफनि नै इटिनारि ब्लग्सनिखौबो नायनानै होदो सिंगेल लाइफआ आंनि जोनोमावनो फैबावबाय आयौ आंनि जोनोमावनो फैबावबाय आयौ 2007 आव नोंनि जोनोमसोमोन बिदिब्ला होमबालाय उन्दैथार माथो नोङो उन्दैयावनो थांनाय आङो एसे माबा सिख्ला देरफुनायावनो अय आंनि गुमै सना आंनो सासे नागिरना हरदो अननानै प्लिज बे ओंखाम जाहैबाय नों गुमैया गैया नोंनालाय माथो मेरला बयफ्रेन्डखा हाब माबानि ना मा होनोमोनलाय सोरबा दंथारोहाय नोंना बयजोंबो फसन जाजाथारो इटिनारि ब्लग्स आं एवारिखौ खालामखानायसो कमेन्टस हरबाय थायो आं डिस्ट्रिक्ट गलाघाट आब' हाब माथो स्वरामना बिराद गोजान गलाघाटआव खुरमा दङ जोंना आबैनि बिनानावफोर दङ गलाघाटआवबा इटिनारि ब्लग्स आंबो लागोन दे कबिताखौ लागोन नामा ना लाया कबिताखौसो होनखो ना सोरखौ होनखो थुलुंगा नार्जारि बा मालायसो लाइभ औ लाइभ फैदोंमोन दासो नुसनदों नामा नोंहालाय फैदोंहां दसे ओरैनो थास्लायस्लाय होननानै मा खबर थुलुंगा मोजां दंना औ दासो दे मोजाङै दं दा कबिथा गैयाहाय आब' सना नोंबो मा होनबाय थायो हि हा हा दङ बायदि मोनदां बुरजाथार माथो हाब लाइभ फैबानो माथो बिराद सिख'लायो नोंखौ आंनाबो दंखायो एवारि ब्लगजों लोगो दे थिगानो दे थुलुंगा नार्जारि नायदों दे थेंकिउ औ मोजां दं दे नब्राम हेलौ हाय नब्राम जाखांबाय नामा थुलुंगा नार्जारि जाथ'वाखै दा जागोन र' नब्राम हेल' एभ्रिवान हेलौ औ कबिथा थांबाय ना माखो सिरिथार माथो मा जायगा जोंना उदालगुरि स्वराम खुरमानि जायगाया मा जायगामोनथाय आयै बे गलाघाटनि आबैमोननि गामिया मा गामि मा जायगामोनलाय बावबायहाय जायगानि नामखौ थुलुंगा नार्जारि मोजां खोन्थादो दे माखौ इटिनारि ब्लग्स 2500 लाना जोंनि कम्पानियाव माल बायफैदो बाजै मा माल मोनगोन ओमफ्रायलाय मा जिनिस दङ खिन्थाहर माने एफा बुरजानि शपिं खालामनांगौ आरोना ओमफ्राय माब्रै दे जेनेबा
मा खबर बाजै सोमखोर ब्रह्मआ नै मा खबर बाजै थिगानो मोजाङैनो दङ। नोंहालाय ओंखाम जाखांखो ना माखो? थुलुंगा नार्जारि ब्र लोगो खालाम दे। थुलुंगा नार्जारि नै रिकुवेस्ट खालामदों बिखुंगोरा लोगो खालामनानै लादो। थुलुंगा बिखुंगुरखौ कबिता दैमारि जों ओरैनोसो जंखायो आब' सना आं बयजोंबो हेपि थानो मोजां मोनो। दे मिथिखायो आङो। बयजोंबो हेपि थायाबालाय बयजोंबो मिलायनानै थानांगौ बिदिनो। 2500नि खम मोना। आयु होमबालाय ओमफ्राय जिनिसफोरखौलाय बेसे बुरजा मोनो ना मोनसे गाहामल' मोनबा लस जागोन माथो एफा बुरजानि बायनानै। इटिनारि खनसे लांफैदो र' थांगोन र' लायगोन। मा मोनो दे खिन्थालाय जिनिसफोरखौ। थुलुंगा नार्जारि अके खालामदों दे खालामदों। नै खालामबायनो थुलुंगा बिखुंगुर थुलुंगाया नोंखौ खालामबाय। इटिनारि ब्लग्स बुरजा मोनो आरो ने माने बिदि 2500नि खमबा जेबो मोना नामा इटिनारि? ओमफ्राय नोंसोरजों एनिथिं एमजेआ थाफाबाय थायो नामा? सम सम फैयो आरो ने नोंसिनि कम्पानियाव? कबिता दैमारि हाय फ्रेन्ड थुलुंगा आंजोंबो लोगो जादो अननानै प्लिज। कबिताखौबो लोगो खालामना लादो थुलुंगा प्लिज आंनि थिननायाव। स्वरम ब्लग गुरमानिसो नानेखा खारनाय खानाय गनाय फाइल बेमार डायबेटिस फेस वास होमबालाय बिदिबाथ' गासिबो माबा जिनिसफ्रानो दंजोबथारो माथो इटिनारि थांगोन दे थांगोन मालाबा लायगोन आं। सोमखोर ब्रह्म बाजै गुसुआ बोरै आसामाव? बिदिब्ला नों आसामाव थाया ने सोमखोर? गुसुआथ' नै दायो एसे गोजांहांबाय फुङावथ' अर सायनोसो लुबैयो। गुसु जाबोहांबाय दाथ' नभेम्बर मास नालाय बोथोरा एसे थान्दा जाबाय आरो। औ थाबाय थायो आंजोंनो भिडिअ बनायनाय थायो। नोंबो ब्लग बानायनांगौब्रा बेखौ लाफानानै इटिनारि। थुलुंगा नार्जारि खालामगोन दे खालामगोन आंलाय बयजोंबोखा। नै थुलुंगायाबो खालामगोननो। बेक खालामफिनगोन दे गाबोन ब्र' नै बिखुंगुराबो खालामफिनगोननो थुलुंगा। आं खालामगोन दा खालामगोन आंलाय बयजों बेक खालामफिनगोन। अय थुलुंगा दे आंनिखौबो नायदो। थुलुंगा इटिनारिनिखौबो नायना होदो। प्रेमबिर मा मैगं जाखो लोगो? प्रेमबिरा नै दासो सिरि मोननानै सफैबायहाय। ओंख्रिया कफि ओमफ्राय नासो। नोंस्रालाय मा जाखो आगै? मा ओंख्रि? स्कुलाव फैदोंना फैयाखै नों दहाय? प्रेमजित थुलुंगा नार्जारि र' लाइभखौ फुल नायग्रोनो होदो। दे फुल थाथ'दे थेंक इउ थुलुंगा थेंक इउ गोजोननाय थाबाय। मा ओंख्रि जाखो थुलुंगा? मोजां दंना? जोंना सबाय जलसो आलु भाजा बा बिराद गोथावखा सबाय जहलबाथ'। निलेश वाघमारे हाय हेल' निलेश हेल'। प्रेमबिर बाब मा खुसि खुसि जादोंलै। थुलुंगा नार्जारि जाथ'वाखै जागोनसो बोरमा बेदर जों आलु भाजा आयु
मासि गोथाव बोरमा बेदर लुबैयोबायहाय नों खिन्थाहरनानै ओंख्रिफोरखौ फाग्ला इटिनारि ब्लग्स थुलुंगा दे आंनिखौबो नायदो थुलुंगा थांखो ना माखो नै नायनांगौ नै इटिनारिनिखौ ओइ इटिनारि आंनो जब नांगौमोनहाय बे कम्पानियाव मावनो मोनगोन ना मोना नोंसोर थानायाव हाबनो हानाय मोनबा हाबनानै थागौमोन आङो नोंसिनि कम्पानियाव खिन्थाहर दे मानसि नांगौ जायोबा आं थांगोन दे आब' आंनि ब्लगखौ नायानो नामा नाया जायो नामा स्वराम नायखायो आं नोंनिखौ इयार मेल'डियास संस हाय मा खबर आब' मोजां इयार मोजां थिगानो नोंहालाय बोरै दं कबिता दैमारि आं एसे बेस्थ' दे आब' सना आं ओंखाम संबाय दं दे संदो दे सं नीलिस आप कहाँ से हो आंनिखौबो नाय भिडिअखौ आब' एयार आंनिखौबो नाय भिडिअखौ आब' नायगोन दे नायखायो नोंनिखौ मिथिखायो आंनियाव साबसक्राइब दंखायो इटिनारि ब्लग खालामबाय दे नीलिस प्लिज सापर्ट मी इटिनारि ब्लग्स खालामबाय दे नै खालामबाय थुलुंगाया इटिनारि बेयावनो लालायलायबाय थादो नोंसोरो लाइभआव दे जमा बेयावनो थाबाय थानानै आंनियाव थेवबो नायबाय थागोन आं आब' सना दे नायहोलां ओंखाम संहोलां नायबाय था दे कमेन्ट हरनो हायाबाबो सादाव थाबाय थाबानो जाबाय एयार आब'आ बबेनि आङो उदालगुरिनि नोंलाय बहानि एयार नोंथ' आंखौ बिराद सापर्ट होयो आरो कमेन्टबो हरबाय थायो बेयाव आंनाव जाय सादाव दङ बिसोर आंखौ गासिबो सापर्ट होजोबो फुल सापर्ट होजोबो होननानै आं मिथियो आरो बिराद मोजां मोनो आङो आंनि सनाफोर रावबो फैयाखै माथो नोंनि बयफ्रेन्डआ दहाय साफा सानै फैदोंमोनहाय थांफिनजोब्बाय ओइ बाजै गाबोन लांफैदो आयौ लायनो होनबानो लायनो हालाबायो नामा फैसा गैया आंनाव ओरैनोबा इउटुबनि पेमेन्ट मोनाखै फाग्ला नीलिस आप कहाँ से हो आसाम से गुवाहाटी एयार मेल'डियास संस बङाइगावनि आब' बा बङाइगावनिसो बिदिब्ला दे खिन्थादों मोजां जादों इटिनारि ब्लग्स जोंनि मुलिखौ भिडिअ बनायफै बाजै दे ना थांगोन मालाबा ओमफ्राय माबाया एनिथिं एमजिया भिडिअ बानायहैबा रागा जोंबालाय नोंसिना मालिकआ गावहा बानाया माथो मुलिफोरखौ मानो होआ नोंलाय मोनफा मोननै स्टर जादोंहायनो आंहा कबिता दैमारिना सार्च बोबाबो फैया माथो मानो फैयाखै बेबा बिदि फैयाखैबाथ' कबिताया थुलुंगानाव डाइरेक्ट कमेन्टफोर हरगोर ओमफ्राय बिनि उनाव खालामनो हागोन लालायनो हागोन साबस्क्राइबखौ इटिनारि आंसो लिडार बेनि बा मोजाङानो बिदिब्ला थांनानै भिडिअ लाहैगोन आं दे जिनिसखौ लांनो हायाबाबो लाबोनो हायाबाबो बिखुंगुर इटिनारि ब्लग्स आंखौबो लोगो खालामदे ब्र इटिनारि बिखुंगुरखौबो लोगो खालामलाय दहायनो खालामलायबायदां माथो नोंसोरो आब' जा साइज नुदों दिनैल' साइज नुबाय नामा ओमफ्राय मालाबा समाव साइज नुवा थेंक इउ हा यार कबिता दैमारि आंहा मोनबाय आब' इउटुबनि फैसा हि हा हा हे मालायसो कंग्रेचुलेसन्स मोनबायबा मालाबा जाहोनांगोन नोङो आंनो सानसुमै नार्जारि मा खबर आगै मोजां आब' मोजां नोंहालाय बोरै दङ ओंखाम जाबाय नामा इटिनारि जागोन दे कबिता नों हरलाय नाम्बार नांगौ नै इटिनारिनो कबिता नोंनि नाम्बारखौ
जाखांबायमोन नामा? जाथ'वाखैलै यार। जाथ'वाखै आङो दाबो। आदै आंबो जाहां मिनिटिस आंबो जाहां मनिटाइज ना मा जाखो? दा साननै जा बिजि जादों बेखायनो आपल'ड खालामाखै। एबार जोब्बाय आपल'डखौ कन्टिनिउ खालामनोसै दे। कन्टिनिउ होनो नाजादो दे थुलुंगा। मोजां ब्लग लाबोबानो जाबाय। नायबाय थागोन आं। कबिता नों हररा मा होनदोंमोन कबिता? आं बुजियासै जेबो। हरफिनलाय। ओंखाम जाखांबाय? like. Comment. Would like. बाजै आं उन्दुसै। गुड नाइट। गुड नाइट। गाबोन आपल'ड